आंखौ बुनाया बेबायदि जानानै दंजोबो आरोना नै गन्थंआव बिराद थै ओंखारदों ओमफ्राय नै सब जिजोबदों ओमफ्राय गुस्थियाबो नै गारनो सानदों खिन्थु आंनि फिसालाखौ सोर नायगोन आंनि फिसालाखौ साननानैनो आङो बुजाबाबो हौवाजों थायो आरोना। बे चेनेलाव भिडिअ आगारिया एसे गोबाव जालायबायमोन फैलायबाय नोंथांमोननिसिम मोनसे आपडेट आरो ब्लगजों लोगोसे भिडिअखौ फुल नायलांबानो जाबाय नोंथांमोना थाम्बनेल आरो इन्ट्र'आव नुखाबाय दा बिबारि बसुमतारीखौ दा हासबेन्डआ मा साजा होबाय दङ नुखादों माने सिगां माने बुंनायफोरखौ मानियामोन दा माबायदि जाथाय जादों दा नुखाबाय मानो होनोब्ला गुबुन हारिजों हाबा जायोबा बिनि फिथाइया माबायदि बेखौ दा बिसोरो मोनबाय दङ आरोना जाय माने गुबुन हारिजों हाबा जादोंमोन बिनि फिथाइखौ बयबो जाखांजोबखाबाय आरोना गोबाङानो मोनजाखाबाय माने गुबुन हारिजों हाबा जानायनि फिथाइया गोदै ना गोखा ना गोबाब बेखौथ' गोबाङानो मोनजाखाबाय दा बिबारियाबो मोनजागासिनो दङ आरोना दा बे फिथाइखौ गुबुन हारिनि फिथाइखौ मोनजागासिनो दं नोंथांमोनहा जिखुनु भिडिअखौ नायनानै ला मोननै माने नोंथांमोना भिडिअखौ फुल नायबा मिन्थिनानै मोनगोन माने सिगां जे बुंनायफोरखौ मानियालासिनो गुबुन हारिजों हाबा जाहैनानै दा माबायदि जाथायाव गोलैनांदों दा गारनो होनबाबो गारनो हाया होनना बुंदों दा गावनि फिसानि थाखाय दा नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै लाबा मिन्थिनानै मोनगोन आरोना बांसिन मोजाङै जिखुनु नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाग्रो। नै लोगोफोर आंनि हौवाया आंखौ बुनाया बेबायदि जानानै दंजोबो आरोना नै गन्थंआव बिराद थै ओंखारदों ओमफ्राय नै सब जिजोबदों ओमफ्राय गुस्थियाबो बेबायदि जानानै दं आरोना समाबो रायलायनोबो हाया ओमफ्राय दा जानोबो हाया आरोना सासे आगैया आंखौ कमेन्ट खालामदों नामा मेरि खुसि आरोना औ आगै आंबो गारनो सानदों खिन्थु आंनि फिसालाखौ सोर नायगोन आंनि फिसालाखौ साननानैनो आङो बुजाबाबो हौवाजों थायो आरोना मानो होनबा आंनि फिसाखौ नायग्रा रावबो गैया आङो मैया खर'बो थिखोनो हायाखै माने जेबो खालामनो हायाखैमोन बेयाव माने जानोबो हाया खर'बो थिखोनो हाया माने आंना फिसालाया मैया सानसे जायालासिनो थादों ओमफ्राय नै आंनि फिसानि जिबायाबो जैबायदि माने सालायाबो जि लेथ्रा जादों आरोना मालायफ्रा बिबै नायो खिन्थु नाया रावबो आंनि फिसाखौहाय आंनो नायो ओमफ्राय नै आङो 20 थाखानि मधु बायनानै लाबोदोंमोन बेरेमोदै बेखौनो आङो दायो मोनसे गुरै फास्रा लानानैहाय आंनि फिसालाखौ साफा खालामनो नागिरदों आरोना आंनि फिसालानि सालायखौ मालायफोरा बेफोरखौ बिबैया खालामनानै होयो आरोना बेलेगनि फिसाफोरखौ बिजावजालिनि बेवाइफोरनि फिसाफोरखौ बिबैयानो खालामना होयो खिन्थु आंनिखौ आंनो खालामो आरोना फिसालाना ओरैबायदि माने मैया सानसे फिसालाया गाबबाय थादों ओंखामबो जानो हायाखै माने दुधबो जायाखै आरोना आंबो जाहोनो हायाखै आंथ' खर'खौनो थिखोनो हायाखै नालाय मैया बिसनानिफ्रायनो आंथ' सिखारनो हायाखै नालाय ओमफ्राय दिनैसो एसे मोजां मोनदों आरोना नै ओमफ्राय दायो आङो फिसालानि जिबाखौ नै सालायखौ आं साफा खालामदों गोबां लेथ्रा जानानै दंमोन आरोना फिसालाना सालाया नै साफा खालामबाबो बिदिनो जाबावाखैसो आरोना लेथ्रा दंबावो ओमफ्राय दायो आङो बेखौनो आरो साफा खालामफिनगोन आंना फिसालाना मोदै गगुलायबाय नै गोबां लेथ्रा जानानै दङ रावबो नायनानै होआ आरोना खालि आंल' नायनानै होयो मालायफोरना बिबैफ्रा साफा खालामना होयो खिन्थु आङो गावनो खालामनांगौ जायो आंनि फिसाखौ रावबो नाया आङो फिसानि मोखांखौ नायनानैसो थायो आरोना आंबो सानो खारनोसै थाला आङो बिजों होननानै खिन्थु आं खारनानै आंनि जिउखौल' नायनानै आंनि फिसानि जिउआ मा जागोन नै मेगनजों मोदै गलायबाय गथ'आ सालाय लेथ्रा जानानै गाइखेरखौनो जानो हायाखै आरोना नै एबार खनसे खालामनायावसो नै सालाया साफा जाबाय नै जि लेथ्रा जानानै गाइखेर जानो हाया मानो हाया ओमफ्राय नै मैया सानसे आं नायनोबो हायाखैमोन फिसालाना एम्फौ सुमु जानानै आथिङा माबायदि नै हरसे फिसालाया खुरबाय थादों नै बेबायदि जाजोबदों आरोना माने आंनि फिसाला रावबो नाया आरोना नै आथिङा माबायदि खुरदों गथ'आ नायलाय नै मोख्रा बायदि जि खुरदों मैया आरोना आंथ' मैया सिखारनो हायाखै नालाय जि गथ'नि आथिङा बेबायदि जाजोबदों आरोना माने रावबो नायनानै होआ आरोना गथ'खौ नै जि खुरदों आंना फिसाया बेफोरबायदि एसेबां खस्थ' खालामनानै गारनाय फिसाखौबोलाय बोरै गारनानै थाङो जेनेबा ओमफ्राय नै आङो दिनैसो मैया सानसे आंना फिसाया गाइखेर जानो हायाखै आरोना ओमफ्राय आङो दिनै सिखारनानै बेरेफुंजानि फिसाखौ गाइखेर जाहोनो नागिरदों फिसाया नै जानो नागिरा आरोना सालाया बेबायदि जानानै दंमोन नालाय एकदमबारे मैया सानसे जिबायदि खस्थ' खालामनानै नै जानो नागिरा ओमफ्राय आं दायो मबाइल देखायनानै जाहोनोसै गथ'खौ गाइखेरखौहाय ओमफ्राय नै खावसे जानानै खावसे जायासै आरोना फिसालाया आंना जि खस्थ'हाय फिसालाया गाइखेरखौनो जानो नागिरा आरो आंनि अनगा रावजोंबो गाइखेर जाया ना बिबै ना बिफा रावजोंबो थानोबो नागिरखाया आंजोंल' थायो आंना फिसाया आङो दाबो खर'खौनो थिखोनो हायाखै आरोना सिखारनो हाया ओमफ्राय आंखौ गोबां मानसिफ्रानो गाज्रि कमेन्ट हरदों आरोना दासो मोनदो होननानै आंबोथ' मिन्थियामोन ना बेबायदि जागोन होननानै ओमफ्राय दानासो नुसनो नालाय
आङो दा फिसाखौ माबायदि गारनानै थांनो आंनि सासेल' नायल' जायल' फिसानै अन्थाव बाथाव आं बेबायदि फिसाखौ बोरै गारनानै थाङो देलाय बुजाबाबो थासै आरोना फिसानि मोखांखौ नायनो। बे चेनेलाव ब्लगजों लोगोसे आपडेट आरोना नै जोंना अमाया बेखौ फानहरनांसिगोन एसे मोजांनो फुंखां होनानै फानहरनोसै बेखौ बेसे गिदिर नुदों नोंथांमोना नायलाय कमेन्ट खालामहरदो ओमफ्राय बेसे गिदिर नुदों नै बिसोरो नै बिनिनो फिसा आरोना नै बै माथामा इनिनो फिसा नायदो नै इयो बुन्दि बेबो मासे बिनिनो फिसा गोजा आरोना नै बे बुन्दि मानै आरोना ओमफ्राय नैबे बुन्दि बियो आंजों बारा दांजानो नागिरा दै खारदावलाबायो बियो नै दांजानो नागिरा माने आंजों ओमफ्राय नैबे मासे ओरैजायखौ बाद हो नैबेखौसो नाय नै बेबो गिया बै मासेया इयो बुन्दा खुराबा उन्दुनो नागिरलायनायखाय बै मासेया आंजों मानोबा दांजानो नागिरथारा इयो आदार होबाबो दांजाया बे दांजायो बे दांजायो बिमाया दांजायो बिनिफ्राय नैबे मानै बिनि लोगोफोरखौ फानहरजोब्बाय बिसोर मानैखौबो न'आवनो लाखिनोसै बियो आंनि हाबानि बिसोर मानैया आंनि हाबानि आरोना बियो आं हाबाखौ माला लायो अब्ला बिसोर मानैखौ होखागोन आरोना बेखौ सोरनिबा बोरमा हाबना दं इनि नुदोंना नुवाखै इनि धोर धोस साला नोंनो बिबार जाहोग्राया खेबनानै दं नै माखा इनो बिबार जाजोबो साला धोर धोद हा बोरमा बेनिफ्राय आंनि NS 125 बाजाज पालसार NS 125खौबो आङो दाखालि सार्भिसिं हैबाय आरोना थार्ड सार्भिसिङाव माने जेबो चेन्ज खालायासै आरोना अनलि मबिलखौल' चेन्ज खालायना हरबाय नै मबिलखौल' चेन्ज खालायनानै हरदों आरोना एख' चेन्ज खालायाखै ओमफ्राय सोरबाफोर 125 NS सालायोबा खिथाहरलाय थार्ड सार्भिसिङाव मा मा चेन्ज खालायदों सोरनिखौ आंनिखौ अनलि मबिलखौल' चेन्ज खालायनानै हरदों आरोना बिनिफ्राय जेखौबो चेन्ज खालायाखै अनलि मबिलखौल' चेन्ज खालायदों आरोना मा जाहोननि थाखाय खालायदों बेफोरबायदिल' आंबो मिथिया आरोना ओमफ्राय सोरबाफोर NS 125 सालायोबा आरो थार्ड सार्भिसिं थांबायबा नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खिथाहरलाय मानि थाखाय आंनिखौ सोलायाखै ना सोलायखाया नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय बेनिफ्राय जोंना नैबेबो प्रेगनेन्ट जाना दङ आरोना ओरै फैलाय बेबो प्रेगनेन्ट जाना दङ आरोना नै